प्रमद बर' रोंगोरा सार एवजि ब्रह्म आरो जायफोर एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनाय बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना गादियाव दंमोन। दिनै बर'फ्रा दिनै सान हर सिन्था खालायनो गोनां जादों। अबाव दं बिथांमोना, अबाव उन्दुनानै दं? जोंथ' पलिटिकेल मार्डार जाखाबाय। बेबायदिनो थायोब्ला 30 बोसोरा जोङो पलिटिकेलि जोङो जेबो मावनो हाला, जों पलिटिकेल मार्डार जाखाबाय। हाग्रामा महिलारि सारनि गोहो खुंथायाव समायना रमायना जों 2 थाला 3 थाला जों न' समायना रमायना जों नुबाय, नुफेरै गारिखौ जों नुबाय। आरो बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'नि आगदा आखि गासैनिबो न'आव जों बिथांमोननि न' सिङाव थाङोबा जों जिबायदि न'नि सिलिं, न' सिङाव हाबनाय लोगो लोगो गुदुं नांगौ ना गुसु नांगौ? आमेरिकायाव दं ना चाइनायाव दं ना जों इन्डियायाव दं? अबाव दं जों बुंस'नो हाया। बिथांमोननि न' सिङाव थाङोबा गुसु नांगौ ना गुदुं नांगौ, माबायदि नांगौ? जोङो बेवहाय जिहेतु जों माइनरिटि जाबाय गहपुरावबो, आरो बेहालावबो जिहेतु एससि रिजार्भेसन जाबाय। जोंनि मानसिया हजोंहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप थाला, आरो बेवहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप गैला। जोंथ' सिगाङाव मावदों, जिहेतु जोंनि गहपुरा एसटि रिजार्भेसन जादोंमोन। दा बेखौ बिथांमोना जिहेतु डिफार खालामबाय, पस्टपन खालामबाय, आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथ'ना होनानै। खिन्थु जोङो बे बुस्थुखौ, जोंना रेकर्डआ नैबेनो, बे बुस्थुखौ जोङो हाइकर्ट केस होदों, होना दोनखादोंमोन जों जे जिहेतु डिफार खालामबाय। जों होनो मानो डिफार खालामनो नांगौ? जोंनो नांगौ, इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बै रिटायार्ड जास्टिस कुलदीप सिंह नायारनि दैदेननायाव जिबायदि डिलिमिटेसन कमिसना जि मावना होलांबाय, जि रिपर्ट होलांबाय, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जोङो हाइकर्टआव जोङो पिटिसन होनाय जादों। हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टसिम थांदों बे केसा, पिटिसन होदों। होनायाव जोंहा मोनसे सन्देह दंखायो जे बिथांमोनहा डिफार खालामनायनि सोदोबथिया जाहैबाय जोंनि गहपुरखौ बा जोंनि आसामाव जिबायदि इमप्लिमेन्ट जानो गोनां बेखौ इमप्लिमेन्ट जानो बिथांमोनहा गोसो गैया। जायनि जाहोनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामब्ला आसामाव गन्डगल जानो हागौ, एबा गन्डगलानो जोबथ'वाखै, बेखायनो बेखौ दा मावफुंनो हाया होनना बुंदों। खिन्थु गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो गोसो गोरबोआव बजबनानै 5 मिनिट गाव गावनि बेसेन गोसा समखौ खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि समाव आं फोरमायो, जायफोर प्रमद बर'निफ्राय लानानै बर'नि जि सानैसो मिनिस्टार दं, जायफोर एमएलए एमसिएलए बर'नि माखासे जेंनाखौ सरकारनि खाथियाव राजनितिक माखासे पावारखौ लानानै बर'नि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय बिथांमोना गादियाव दं। सानजानिफ्राय सोनाबसिम सान हर बर'फ्रा सिन्था दारना जानो गोनां जादों। दिनै एबसुनिफ्राय लानानै बेसेबां सात्र संगठनफोर दङ, बयबो दिनै संखिखांदों। बिदिथ' खालामनांगौनि प्रयोजन गैयामोन। नोङो स्टेटआव रायलायनानै गभर्नमेन्ट जिहेतु दिनै रुलिं गभर्नमेन्ट दङ, दिनै माजबादनि एमएलए मा खालामखो? कालाइगावनि एमएलए मा रायलायखो? उदालगुरि एमएलए मा खालामखो? बै पानेरिनि एमएलए मा खालामखो? जायखौ दिनै जोङो देरसिन मासियाव जिरायनानै दङ बिश्वजित दैमारि सार, बिथाङा सोर? बिथाङा स्पिकार, बिथाङा बयजोंबो सन्मान मोनजानाय सासे व्यक्ति। बिथाङा मिथिया नामा उदालगुरिया दिनै लकसभा जानांगौ होननानै? इउजि बुं बिथाङा दिनै मिनिस्टार, बिथाङा मिथिया नामा उदालगुरिया दिनै लकसभा जानांगौ होननानै? 15थायाव जों खैथा मोननांगौ बेखौ दिनै बिथाङा मिथिया नामा? रायजोआ बेसेबां खस्थ' खालामनांगौ? रायजोआथ' खस्थ' खालामगासिनो, बयबो दिनै बुंगासिनो गभर्नमेन्टआ मावनांगौ खामानिखौ, जों मा बुंबावनो? दिनै नोंथांमोना नुदों सिदा खोथा, जोङो जेनबाय। 15थायाव जों 6था मोनबाय, 9थाया गुबुना मोनबाय, सिदा खोथा बे जेनबाय। बिटिसि एकर्ड जानायनि उनाव हाग्रामा महिलारिनि न'आ आरो जायफोर हाग्रामा महिलारिनि आगदा आखि बर'फोरनि न' बाङा बिल्डिं जादों। जायफोर हाग्रामा महिलारिनि उनाव प्रमद बर'नि सरकाराव जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोननि न' बाङाल' समायना रमायना बिल्डिं जादों। राजनितिक पावारा जायफोर गादियाव थानाय बर'फोरनि हमायसाया, बर'फोरनि जेंनाया, जायफोर एमएलए, जायफोर मिनिस्टार, जायफोर एमसिएलए, जायफोर आगदा आखि बिथांमोनाल'सो समायना रमायना न'खर जादों। नाथाय उपेन ब्रह्मनि जि नाजानाय, जायफोर गादियाव थानाय बिथांमोननि न'आल' 2 थाला जाबा जानाय नङा। जायफोर लिडारफ्रा जौस्राङाव थानानै बेसेबांबा समायना रमायना जोंथि जोंग्लाव बे स्टेजाव थानानै बाथ्रा बुंबाल' जानाय नङा। रायजो राजाफ्राबो
बे जौस्रांनि गाहायाव समायना रमायना जायगायाव जिरायनो हानाय जानांगोन, समायना रमायना माखासे जायगायाव रंजानो मोननाय जानांगोन। सोरबा लिडाराल' जौस्राङाव थानानै जायफोर गादियाव थानानै थाबा जानाय नङा होननानै जोंनि आबौ आबैमोननि दिनाव जों खोनाबोदोंमोन, नाथाय जों दिनै मोगथाङाव जों खोनाबोबाय। हाग्रामा महिलारिनि दिनाव जिबायदि गोजौ गोजौ बिल्डिं, गिदिर गिदिर न' बां, गारि गुरा जों नुबाय, नुफेरै गारिखौ। आरो हाग्रामा महिलारिनि उनाव प्रमद बर'नि जिबायदि माखासे सरखार सालायनायाव जों गारि नुफेरै, जों जि बुस्थुफोरखौ जोङो दांनायनो मोनै गिदिर गिदिर मबाइल, गिदिर गिदिर माखासे लेपटप, गिदिर गिदिर जों माखासे न' बां, समायना रमायना जोंथि जोंब्लाव न' सिङाव लाख लाख थाखा गारनानै सिलिंनि न'खौ समायना रमायना न' सिङाव हाबबानो गुबुन रायजोआव थांनाय, गुबुन हादराव थांनाय बायदि जायफोर गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा गावनि न' बांनि माखासे सिलिंखौ न' सिङाव हाबोबा जों मायाव दं? आमेरिकायाव दं ना जों चाइनायाव दं ना जों गुबुन हादराव दं? जायफोर नेताफोरनि न' सिङाव थाङोबा बिथांमोननि माखासे न'नि सिलिंआ नायबाबो नायख'नो हाया, लाख लाख थाखानि सिलिं। जों बेबायदिखौ नुबाय। नाथाय उपेन ब्रह्मनि माखासे बुंनाय खोथाया जोंनि आइ आफा आबौमोननि दिनाव बुंनाय बाथ्राया जों दिनै मेगनाव नुवाखै। आसाम सरकारजों जेब्लासिम बर'फ्रा आसि थुनानै मेगननि नोजोराव आसाम सरकारनि बिथोन बायदि बर'फ्रा जेब्लासिम सालायजागोन अब्लासिम बर'फ्रा बोसोर बोसोर बेबायदिनो बर'फ्रा गादब जाबाय थागोन होननानै जों बेबायदि बाथ्राखौ खोनानाय रावा जों दिनै मोगथां महराव। बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला खाय खबजोबनानै आं बयनावबो निमाहा बियो।